सोरबाहाय आं बिहामजो सानै थानानैबो आंसो मावनांगौ खौबा लेबेल बारा बुरिया सासेखौबा थिना आंखौनो बुखिबाय थागोन बेवहाय माखौबा बिहामजो सासेयाबो मा खालामबाय दङ बेखौनो सिबनो नागिरा न' बिहामजो आइला आं दुब्लिफोरजोंहाय मोसौ नायना फैनि खोथियासो जालांलांबाय दां नोङो साहा फुदुंबानो जाबाय बिहामजो आइ बे बुरिया आंखौल' थिनबाय थागोन माखौबा नोंसोरबो मोसौफोरखौबो खाथियावनो होना दोनो खोथियासो जालायलांबाय बे माइआ दैज्लां सफैलायबाय नालाय माइआ गायनो जालायसिगोन दैज्लां सफैलायबाय बिहामजो सासेयाथ' गायखानाय नङा बे मोनाबायबो मोसौबो लांनांसिगोन नै खोथियालाय रज'बायानो रज'दिया माथो गेसें गेसेंसो मोजांबा जागोन ना जायाथाय खोथियाफोराबा गायनो साहा लोंनो आयै आब' औ दे जेबो गैयामोन गैया फैसा हराखै सासेया आंहाबो सोलाबजोबनो दखानाव कापखौलाय सोर लांगोन थांग्रोबाय जे आइ आं सुगोन र'